मिथिंगा जिबुनि रेस्ट्रिक्शन itu माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं बेरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं बोरियाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांदो फैदो नों थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बिनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जोंनि जायगायाव ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसोरनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानोब्ला मबाइल लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानि भिडिअ कल खालामनाय जायोबाय थायो माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सिटिखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंबो खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव बिफोर जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समावबो सिमफ्राम जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय टिकेट होनानै माबानि आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिंबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांथारनांगौ नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आं लेखा फरवार्ड जाबाय